जोंहा थारमाने बेरायनाय देरना गाइस थारमाने एसे गरम थानालाय बोथोरा गाइस बेनिखायनो बेरायनाय देरना नोंसोर नायलायबाय थाबानो जाबाय आरोना गाइस आं थारमाने अबाव थांगोन गाइस नोंसोर नुलांबाय थागोन जायखिजाया आं दा आङो बेरायनो फैदों आरोना गाइस थारमाने गरमथार नालाय बोथोरा गाइस बेनिखायनो एसे डिमापुराव आं बेरायनायदों गाइस नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइस आं डिमापुरफ्राव जाबो आरोना गाइस एने गरम आरोना बहुत गरम ना गाइस डिमापुर जाबो आरोना गाइस थारमाने अकेले जाबो आरोना गाइस बालके साबि आरोना सब देखायदों गाइस गाइस दा बकिलायाव एसे रेस्ट खालामदों आरोना नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइस गाइस नै डिमापुर गारि आरोना गाइस Delay. Namaste. Jauh. Ready? Canmal semua. Tarmane जोङो डिमापुर सहैबाय आरोना नै मन्दिराव सहैबाय आरोना गाइस तारमाने एसे बोर लानोसै आरोना
गोसोनाय मोननायनि थाखाय गाइस थारमाने जों मन्दिराव फैबाय आरोना बेखौ मा मन्दिर होनो जायखिया बारा मोजां मिथियासै आरोना आंबो गाइस नै थारमाने मन्दिराव फैबाय आरोना गाइस ओम शान्ति मोजां रायजो मोनजाथों गाइस मोजां गुफुरखौ मोनथों गाइस मोजां साननाय हनायफोरा फुरा जादोंना गाइस बेनि थाखायनो जथेस्थ' आरोना आंनि थाखाय गोजोन थाबाय ओम शान्ति गाइस ओम दा गाइस नै जालांबाय था नै गाइस नोंसोर नायलांबाय थाबाय जाबाय ना देखायलांबाय था गाइस नै दा गाइस मोजां मोनदों गोसोखौ गरमथार नालाय गाइस सफैनानै बेनिखायनो एसे नोंसोरखौ देखायनो थाखाय आं गाइस भिडिअ लाबोनाय जादों आरोना गाइस नै बै दालां साजों थारमाने गारि खारगासिनो दङ ना गाइस गरमथार नालाय गाइस बेनि थाखायनो एसे भिडिअ लाबोनाय जादों आरोना गाइस आङो नोंसोर नायलांबाय थाबाय जाबाय आरोना देखायलांबाय थागोन गाइस नै बिराद सांगा दं आरोना गाइस सिख्लाफोरा सिक्सि दं आरोना गुसुं गाननानै गाय बुरिया दंथारो ना गाइस नै मालाय बुरिया दंथारो आरोना गाइस सिक्सि गाननानै आरोना डिमापुर टाउन गाइस बे जा गिदिरखा गाइस आरोना गाइस थारमाने नायलांबाय थाबाय गोलाव हरना दाबो गाइस नै बेयावनो खारगासिनो हरना गाइस मोनामजोबो गाइस थारमाने जोब्बाय आरोना गाइस गोलाव हरना आरोना बाय गाइस दा गाइस थांगासिनो दं आरोना जों गयमा थांगासिनो दं गाइस बाल्कि साबि आरोना सब देखायदों आरोना गाइस जों थांसै आरोना थारमाने डिमापुरनिफ्राय गाइस जोङो एसे थारमाने गयमायाव एसे बेरायनोसै आरोना गाइस दा डिमापुरनिफ्राय जों गयमा थांसै आरोना गाइस बिदि गारि थाङो जों नायलांबाय थाबाय जाबाय आरोना गाइस थारमाने एसे गरमथार नालाय बोथोरानो गाइस बेनिखायनो थारमाने एसे गरमखायनो जों एसे भिडिअ लाबाय जादों आरोना नोंसोर गाइस नोंसोर नायलांबाय थाबाय जाबाय आरोना गाइस नै दा जों बे गारि थांसै आरोना गयमा थांसै गाइस बे गारिया नोंसोर नायलांबाय थाबाय जाबाय आरोना गाइस देखायलांबाय थागोन गयमा थांगासिनो दं आरोना गाइस गयमा जायसै आरोना गाइस आच्छा जोङो मै बिसिले फन गदेबो दे गाइस आं डिमापुर सफैबाय आरोना गाइस खिन्थु नोंसोर नायलांबाय थाबाय जाबाय आरोना गाइस दा यार खस्थ' आरोना गाइस नै गोजौआव गाखोदोंमोन आरोना गाइस डेन्जार खस्थ' गाइस डिमापुरफोरा एसे आरोना गाइस मेंबाय आरोना गाइस आङो दा आङो ब्रिज मोनबाय आरोना गाइस नोंसोर नायलांबाय थाबाय जाबाय आरोना गाइस आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबाय जाबाय आरोना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरोना गाइस मोजां मोनोबा दाबायना होबानो जाबाय मोजां मोनोबा खांख्राइबाथाय दाबायना होबाय ना गाइस नोंसोर नायलांबाय थाबाय जाबाय दा गाइस आं डिमापुर मोनबाय आरोना गाइस दा आं डिमापुर मोनबाय गाइस मेंबाय आरोना गाइस दा मा खालामनो आरोना गरमथार नालाय बोथोरा ओंखायनो गाइस डिमापुर बेरायनो फैबाय आरोना आं नायलांबाय थाबाय जोंहा ओरैबो दं दा ट्रेन लामा दं गाइस ओरैबो ट्रेन लामा दं गाइस गोलोमफ्रुजोबलायबाय आरोना गाइस आङो सिख्लाफोरा सांगा थारलै गाइस आरो बुरिया दंथारो मेंबाय आरो गाइस मा खालामनो आरोना आरो सांगा दं गाइस बुरिया सिक्सि दंथारो नायलांबाय था गाइस बुरिया दं गाइस सिक्सि माल दंथारो गाइस लानो लुगैबाय गाइस आङो सासेसो लाना थांसै नामा गाइसफोर नोंसोर मा बुङो कमेन्टआव थाबनो कमेन्ट रिप्लाइ हरदो गाइस लाङोबा सासेसो लांसै आङो नोंसोरनि थाखाय आरोना गाइस
Thanks you guys. Thanks guys. Hello guys, tamarnya जों थांसै आरोना tamarnya दिहरबाय guys जोङो एसे tamarnya Koimaयाव एसे बेरायनोसै आरोना guys दा दिहरबाय जों Koima थांसै आरोना guys बिदि गारि थाङो जों नायलांबाय थाबाय आरोना guys थारमाने एसे गरम थानानै बोथोरानो guys इनिखायनो थारमाने एसे गरमखायनो जों एसे भिडिअ लाबाय जादों आरोना नोंसोर guys नोंसोर नायलांबाय थाबाय जाबाय आरोना guys दा जों बे गारि थांसै आरोना Koima थांसै guys बे गारिया नोंसोर नायलांबाय थाबाय जाबाय आरोना guys दे खालामजागोन गुफुरखौ मोन्दों गाइस मोजां साननाय हनायफोरा फुरा जादोंना गाइस बेनिखायनो जथेस्थ' आरोना आंनि थाखाय मोजां थाबाय ओम शान्ति गाइस ओम दा गाइस नै जालांबाय था नै गाइस नोंसोर जालांबाय थाबाय जाबाय ना देखायलांबाय था गाइस नै दा गाइस मोजां मोनदों गोसोखौ गरमथार नालाय गाइस सफैनानै बेनिखायनो एसे ना गाइस डेन्जार खस्थ' गाइस दिमाफोरा एसे आरोना गाइस मेंबाय आरोना गाइस आङो दा आङो बिस मोनबाय आरोना गाइस नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइस आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरोना गाइस मोजां मोनोबा दाबायना होबानो जाबाय मोजां मोनोबा खांख्राइ